Halo logoफोर जोंनि गोजोननाय बयनोबो हरबाय बे समाव जों बाइक रेलियाव ओंखारदों आं थांगासिनो दङ नोंथाङा जोंनि भिडिअखौ नायजोबबानो मोनगोन जों माबायदि बाइक रेलि खालामगोन नायबानो जों थाव सोगासिनो दङ फुरा बिजि माने दिफाफोरसो अखाना होदों फुरा बिजि जोङो थाव सोखांनायनि उनावहाय जि प्रग्राम जों बेखौ दिन्थिसिगोन बे समाव प्रग्रामा जागासिनो दङ जासिगोन बारा गोबाव गैला बे समाव जोङो दिफुनिफ्राय थांबानो जि प्रग्राम बाइक रेलि बे जासिगोन जोङो थाव सोग्रोदों लोगोफोर जों थांगासिनो दङ जों दा काजलगाव ज' जाहैगोन काजलगावनिफ्राय जोङो दिनैनि जि प्रग्रामखौ थांगासिनो दङ जों थांगासिनो दङ लोगोफोर थांगासिनो दङ बेखौ जोबोद नायजोब बा मिथिगोन जोंनि बाइक रेलि गासै Halo logoफोर जोङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्टनि मोनब्रै समस्थियाव जों बेरायगासिनो दङ गासै जायगा जोङो ओरै खना खना गामि गामि हाबगासिनो दङ मेंनाय मोनबाय जि गोबां रायजो राजाफोर गुबुन गुबुन जायगानि गासै प्राइमारिनि माखासे मोदोम गुदुं रायजो राजाफ्रा बाहागो लानानै दिनै बाइक रेलिबो जाफुंसार होबाय लोगोफोर नोंथांमोना नुबाय थाखाबाय माबायदि मानसि गेजेरजों जादों खमब्लाबो 8-9 रोजासो बाइक बाहाय दङ गोबां मानसिफ्रा बाहाय बाहागो लाफैदों आरो जि प्रग्राम बेखौ जाफुंगासिनो दङ जों थांगासिनो दङ बेबायदिनो दिनैनि जि बाइक रेलि प्रग्राम जागासिनो दङ नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ नायनानैनो बिसोर मानसिफ्रा जोबफिनदों बेजों लोगोसेनो फैबाय थानाय जि बिसायख'थि इलेक्सन बेनि थाखाय गासै रायजो राजाफोरखौहाय सोलायनाय नांगौनि थाखायहाय बाइक रेलिनि गेजेरजोंहाय सोलायनाय आरो फोरबोफोरनि थाखायहाय बेबायदि बाइक रेलिखौ खालामनाय जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुबाय फैगौ बोसोरनि थाखाय सोर जागोन जोंनि बिटिसिनि चिफ नोंथांमोना गासै सुबुंफोरनि अनजिमाखौ नायनानै आन्दाज खालामदो लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय दिनै बाइक रेलि प्रग्रामनि जाय भिडिअ बेखौ एसेनोसै जाबाय